वेलकम बैक माय यूट्यूब चैनल सिमां ब्रह्म ब्लॉग गुजरात खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै आं नोंथांमोननो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जोंनि BTC नि जेनाखि इलेक्शन थांगासिनो दङ बे इलेक्शनावहाय सोरखौ देरहागोन बायदि सानो मानो देरहानो जागोन बेखौ आं गोसोजों गोसो आंनि फारसेनिफ्राय बुंफोरनो लुबैदों। गिबियावनो आंनि साननाया बेनो जेनाखि मोनफ्रोमबो पार्टिया गावबागाव पार्टिखौ देरहाहोनो थाखाय गावजों गाव मिलायलायनानै गावजों गाव नारख्रेब जालायगासिनो दं। दा बेनि गेजेराव नुनो थाङो जोंनिनाखि BPF जायनाखि हाग्रामा सारनि दैदेननाय बे दैदेननाय पार्टिखौ लोब रायजो राजाफ्रा फैनानै हेफाजाब होगासिनो दङ, इउनिटि जाफैगासिनो दङ। जेरावनाखि रायजो राजाफ्रा होनोमोन मिलायलायनांगौ, ज' जालायलायनांगौ, इउनिटि जालायनांगौ होननानै, नाथाय लिडारफ्रा जोंना इउनिटि जानो थाङा, इउनिटि जानो लुबैया। बे इउनिटि जायाब्लाबो जोंनि रायजो राजाफ्रा दा इउनिटियाव फैबाय, इउनिटि जाबाय। मानो होननानै बुङोब्ला मोनफ्रोमबो पार्टिनिफ्राय लोब फैयै BPF आव जइन जागासिनो दङ। आरो बे जइन जानायनि मिनिङानो जाहैदों जोंनि हालामाव जोंनि BTC एरियायावहाय माने हाग्रामा सारखौनो नांफिनगौ। बे हाग्रामा सारखौ नांफिननायनि थाखायनो रायजो राजाफ्रा BPF आव फैनानै लोब हाबफैगासिनो दङ। बे हाबफैनायनि खारननिफ्रायनो मिन्थिनो हायोदि जोंनि रायजो राजाफ्रा BPF सरकारखौ नायगिरफिनगासिनो दङ। दा नोंथांमोनहा नुबाय दानाखि ब्लेसिं रेलि यानि आशीर्बाद रेलि जागासिनो दङ। गोबां डिस्ट्रिक्टआव गोबां हालामाव थांगासिनो दङ। बेहाय नुनो मोनबाय लोब जोंनि बर' हारि गुबुन हारिफ्राबो जोंनि BPF आवहाय लोब जइन जागासिनो दङ। बेनिफ्रायनो जों हमनो हायो दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा इउनिटियाव फैबाय, खौसे जाबाय, खौसे जानो नाजागासिनो दङ। जोंनि लिडारफ्रा खौसे जायाबालाय मा जानो जोंनि रायजो राजाफ्रा खौसे जायोब्लानो जायो। मोनसे पार्टियावनो ज' जानानै खौसे जानानै मोनसे पार्टिखौनो देरहाहोनानै स्ट्रं खालायनानै जोंनि BTC गभर्नमेन्टखौ जुदि सालायनो खाबु होयोब्ला बेनो जोंनि इउनिटि। बारा लिडार थायोब्ला जोंनो मोजांसो नङा, लिडारफ्रा खौसेथि जायोब्ला जारलासो दंमोन। मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो लिडारा, साफ्रोमबो गेदेरमाफ्रा गावनि टिकेटनि थाखाय दाबिदार खालायो, जेरावबो टिकेट मोनजानो लुबैयो। साफ्रोमबो MCLA EM CM जानो लुबैयो, नाथाय साफ्रोमखौथ' टिकेट होजोबनो हायाना। दिनै साननानै लादो चिरां 14, चिरां 13आव UPPL लिडारफोरना साबेसे केन्डिडेट दं। बे गोबां केन्डिडेटनि थाखायनो दा केन्डिडेटखौ सेलेक्सन खालायनो हायाखै, दाबो नामखौनो डिक्लेयार खालायनो हायाखै। मानो होननानै बुङोबा आवगायनि जायनाखि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङाबो, चन्दन ब्रह्ममोनाबो आरो हजों थांदेरनानै सारप्लास जाहैदेरबाय। आवगायाव BPF आव थायोमोनब्ला बिसोरो जुदि BPF निफ्राय दारायोमोनब्ला UPPL आ गावसिनि फुराना केन्डिडेटखौनो होनो हागौमोन। दा चन्दन ब्रह्म थांबाय, बि सावरायग्रा थांबाय, खाम्फा थांबाय। दा फेरेंगा मोना फुराना लिडार जानानै, फुराना EM जानानै बबाव जायगा मोनगोन बबाव जायगा मोना ओरैबारै जायगा नागिरलागासिनो दं। दा बेफोरबायदि खैफोदा जोंनावबो जुदि ज' जायोमोनब्ला, BPF UPPL ज' जायोमोनब्ला बेबायदि खैफोदा जोंनावबो फैगौमोन। मानो होनना बुङोब्ला UPPL आबो गावसिनि चिरां दुवारावबो बा निसिमायाव बा मोनफ्रोमबो बियाबावहाय गावसिनि केन्डिडेट होनो नागिरगौमोन आरो BPF आबो गावसिनि केन्डिडेटखौ होनो नागिरगौमोन। जायनि फलाव केन्डिडेटनि थाखायनो गावजों गाव आरो मोनसे एना एनि जाफिनगौमोन। बुंनो थाङोब्ला, साननो थाङोब्ला बे UPPL BPF ज' जायैयानो मोजां जादों। मानो होननानै बुङोब्ला ज' जायोमोनब्ला जोंनि जायनाखि केन्डिडेटफोर बिथांमोना नमिनेट खालायनो मोनाब्ला गोसोखौ गाज्रि मोनलायलायगौमोन आरो जोंनि हाग्रामा सारखौ बिसोरो गाज्रि मोनगौमोन आरो। दा बेखायनो बोरैबा फारसे मोजां जादों UPPL आ BPF जों ज' जायाखै, खौसेथि जायाखै। नाथाय जोंनि रायजो राजाफ्रा खौसेथि जादों, खौसेथि जानो थांगासिनो दङ। आरो बे खौसे जानायनि थाखायनो जोंनि BPF आ एबारावहाय 100% देरहागोन आरो सोरखार जागोन। सोरखार जानानै जेरैहाय 17 बोसोराव मोजां खामानि मावदोंमोन, मोजां रायजो राजानि थाखाय जजना बानायदोंमोन, जेरै बड'लेण्ड सार्भिस, बड'लेण्ड सेवा, गोबां बायदिसिना जेनाखि बानायदोंमोन बेबायदि जेरैहाय बानायनो हायो। बेनि थाखायनो आं
जोंनि रायजो राजाखौ खावलायहरो जाहाथे आरोबाव जेसेबां हायो एसेबां फै ज' जा इउनिटि जा खौसे जा आरो जोंनि हाग्रामा सार बा बिपिएफखौ देरहाहोनानै स्ट्रं सोरखार दानो हायो आरो जोंनि मोनफ्रोमबो डिमान्डखौ जाहाथे स्ट्रंलि मावनो हायो। थेंक इउ बाय गोजोन्थों। जय बर' हारिनि जय बिटिसिनि जय हाग्रामानि जय बिपिएफनि जय।